दिनै थारमाने दिनै चिरां जिल्लायाव जोङो माइक्र' फाइनान्स इनसेन्टिभ्स एन्ड रिलिफ स्किम होननानै आसाम गभर्नमेन्टआ जितु लादों बेयाव हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव ओरैबायदि गोख्रों मोनसे पदक्षेप बियो जे जोङो प्रथम माने बे गभर्नमेन्टनि प्रथम माने केबिनेट जि मिटिं बियो मे मासनि 11 तारिखआव जादों आरो बेवहायनो डिसिसन लानाय जादोंमोन जे माइक्र' फाइनान्सनि सिङाव जायफ्रानाखि ऋण लानानै जुरुला जानानै दङ बिसोरनो जाहाथे मदद होनाय जायो दा बिनि थाखाय मोनसे कमिटि बानायनाय जादोंमोन अशोक सिंघालखौ चेयारमेन खालामनानै बिथाङा जि मोनसे रिपर्ट होदों बेखौनो एप्रुभ खालामनानै दिनै 24 जुनाव बेखौ एप्रुभ खालामनायनि उनावहाय माइक्र' फाइनान्सनि जि फाइनान्सियेल इनसेन्टिभ्स आरो रिलिफ स्किम बेखौ दिनै सुरु खालामबाय दा चिरां जिल्लायाव टारगेटआ दंमोन 10,000निबो बारा आरो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै बाहाय 10,472 जन बेनिफिसियारि दङ आरो एप्रक्सिमेटलि प्राय माने दा 5,000सो मानसिफोरनो दिनैहाय लेंहरनानै चेकखौ राननाय जादों बाखि थानायफोरनो न'आव रानदों थ' बिनि दारैहाय जायफोर आइजोफोरा बायदिसिना जाहोनाव लन रिपेमेन्ट खालामनो हायैनि थाखाय न'खरनि रांखान्थिया प्राय माने गाज्रि जाबाय जोबोद खस्थ' मोनबाय बिसोरखौ फुराफुरिबाबै माने लन मुक्त खालामनाय बे मोनसे थांखि फारसेथिं जायफ्रा दाबो लन होनो हायाखै खिन्थु होनो हागौ जुदि बिसोरो जुदि लनखौ गोख्रैनो होयोबा मोनसे दिन खालामनाय जादों थ' बे लनखौ बे समनि गेजेराव होयोबा बिसोरनो फाइनान्सियेल इनसेन्टिभ 25,000 थाखा लागै होनाय जागोन 25,000 थाखासिम थ' खायफा 10,000 मोननो हागौ सोरबा 12,000 मोननो हागौ सोरबा 25,000बो मोननो हागौ दा बे मोनसे इनसेन्टिभ होनाय जादों आरो जायफ्रा रेगुलार लन पेमेन्ट खालामो जे लनखौ होबाय थायो रेगुलारलि बिसोर खिन्थु आरोबाव लन मोननायनि मोनसे राहा थ' गासै राहाखौ जोबनानै हिनजावफोरनि आइजोफोरनि थांनानै थानायाव रांखान्थि बिथिङाव जाहाथे गोख्रों जायो बेखौ नोजोर होनानै दिनै बे आसनिफोरखौ लादों जेला दा गामिनि रांखान्थि बा आइजोफोरनि रांखान्थि जौगानायाव बे जोबोद मदद होयो माबायदि मावजानो लुगैयो आइजोफोरनि लन लानाय लनखौ मोजाङै बाहायनांगोन खारन दिनैहाय गुबैयै जों बर' आइजोफोरनि बाथ्राखौ जुदि बुङोबा जोङो सोलोंनांगोन गुबुन आइजोफोरनिफ्राय अन्ध्र प्रदेशआव माखासे आइजोफोरा दिनै गाइखेरनि बिजनेस खालामो आरो सोरबाया पल्ट्रि फार्म खालामो बिसोरो लननि थाखाखौ ओरैबायदि हिसाबजों बाहायो जे बेखौ जागारनाय लोंलागारनाय रंजानाय बाजानायाव बाहाया मालाबाबो जोंनाव मा नुयो सम सम बे हिनजावफ्राबो हौवाफ्राबो गभर्नमेन्टनि बबेबा लन थाबायनानै लन मोनोबा लन मोननायनि खुसिजों पार्टि जाग्रायलायनाय मोनसे कालचार दं जोंनाव बेफोरखौ गारनांगोन थ' जोङो मोजाङै बाहायनांगौ आरो जोङो हिसाबजों सोलिनांगौ गासिबो मानसियानो इक'नमिस्ट गाव गावनि जिबनाव गाव गावनि परियालाव बयबो अर्थनितिबिद जुदि गावनि रांखान्थि अबस्थाखौ गाव जुदि बुजियो आरो बेसेबां बाहायनांगौ माबोरै सोलिनांगौ बेखौ बुजिनो हायोबानो अर्थनितिबिद जायो रांखान्थिबिद जायो थ' ओंखायनो आइजोफोराबो बे बिथिङाव गोख्रों आवगायनांगौ आरो गोसोआव खुनु लोरबां जानो नाङा दिनै नुनो मोन्दों जे जायफोर लन लादों बिथांमोना गेलामाल दखानबो होदों आबादबो मावदों हौवाफ्रा जेखौ मावो हिनजावफ्राबो मावगासिनो दं थ' गासिबो बिथिङाव आवगायबोनांगौ आरो खोमसि फोथायनायखौ गारनांगौ आरो बेनिफ्राय लोगोसेयैनो मा जाहैबाय रांखान्थि बिथिङाव हौवाफ्रा जेखौ मावो हिनजावफ्रा बेखौ मावनो हाया होननाय साननाय जे लोरबां साननायफोरखौ जों गारनांगौ थ' बिदि आवगायबोयोबा जों दावगानो हायो नोंथांमोननि गभर्नमेन्टआ आइजोफोरनि थाखाय माबा गुबुन थांखि लादों नामा जौगाखांनायनि थाखाय ना दाथ' माइक्र' फाइनान्सनि जे रिलिफ होनायनि खोथा दङ आरो बिनि अनगायैबो सोलोंथाइ बिथिङाव गोबां दङ आरो बिदिनो एन्टारप्रिनियरशिप बा उइभिं हेन्डलुम टेक्सटाइल सेक्टराव दिनै BTCआव मोनसे एरि मिशन इन्डिनि मोनसे मिशनबो स्टार्ट खालामबाय फ्राय 300 कोटिनिफ्राय 400 कोटि इनभेस्टमेन्ट जागोन गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो जोङो बे बिबानखौनो नायो जिहेतु थ' साफ्रोमबो जि दाग्रा आइजोफ्रा जाहाथे लाब जायो बेखौ नायनानै दा आसाम गभर्नमेन्टआ थांनाय बाजेटआव 100 कोटि थाखा होदों जोंनो जे बे 100 कोटि थाखाजों जोङो जोंनि आइजोफ्रा दानाय असमिया गामसा बर'नि आर'नाइ राभाफोरनि फाजर मिसिंनि एकक बा गुबुन गुबुन बिदि गोदोनायाव लाग्रा गामसाफोरखौ बायनायनि मोनसे थांखि लादों थ' 100 कोटि थाखानि बे जिखौ बायगोन जेला अब्ला आर्ट फेडनि दारै बायनाय जागोन आरो आर्ट फेडआ बेखौ डाइरेक्टयै गामि गामियाव जे बायग्रा मोनसे काउन्टार खुलिनानै जों दाग्रा आइजोफोरनिफ्रायनो डाइरेक्ट बायगोन बेनि दारै जि दागिरिफोरनो मदद होनो नाजानाय जादों कर'नानि समाव बिसोरनि रांखान्थि अबस्थाया जोबोद गाज्रि जादोंमोन लोगोसेयैनो जोङो माखासे जायगायाव जेनेबा क्लास्टार हेन्डलुम क्लास्टारबो बानायनाय जादों
आरो बिटिआर ओनसोलाव थांनाय बाजेटआव फ्राय 2 कोटिनिबो बारा रांनि मोनसे हेन्डलुम मडेल भिलेज कक्लाबारियाव बानायनायनि मोनसे थांखिबो लाबाय बे जानो थांगासिनो दङ थिग बिदिनो बिटिसि ओनसोल आरो बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट माने जयै गोरोबलायनानै हेन्डलुम टेक्सटाइल सेरिकालचार बे बिथिङाव जोङो जौगानायनि हाबाफारिजों आइजोफोरखौ मदद होनायनि थाखाय जोङो हाबाफारि लागासिनो दं। गोजोननाय थाबाय।